नखरनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनि गेजेराव जों थैनानै थांनाय आइ आफाफोरखौ मालाबा खमा लानो मोनाखै। थैनाय समाव जानो हागौ गावनि बिमा बिफाखौ जोङो मालाबा दुखु मोननानै दंमोन, खमा मोनलाङाखै। जानो हागौ हा खलबसे जों हरनो मोनाखै, बिबार बारसे बावहरनो मोनाखै। निमाहा होदो। आं गोसोखांदों बै समाव नानिया बे मोदै रुथुथु गाबदोंमोन हस्पिटालाव। बाबा आं मा दाय मावदों, आंखौ मानो एसेग्राब सुग्लिजोबखो? बाबा आं फरायगौमोन, आं डक्टर जागौमोन। बाबा आंखौ मानो अहिखौ हाफ्लंखो? आंनि किडनिखौ गाज्रि होननानै मानो हाफ्लंखो? बाबा आं बे समाव गोबाना बुंदों, सना नोंखौ बुनो लाबोनो साजा होनो लाबोआखै, नोंखौ अननो नोंखौ मोजां खालामनोसो लाबोदों। आरो बे समाव नानि आलखन जोंदों, बाबा मामा आं थैसिगोन नामा? आं थैसिगोन ना? अब्ला बिमाया बुंदों, नङा फिसा, नों थैया, थैया सना, नों थैया। आं थैसिगोन बाबा, आं थैसिगोन मामा। बाबा आं नोंखौ माबा दुखु होबायब्ला आंखौ निमाहा होदो। नोंनि फोरोंनायखौ आं लानो रोङाखै बाबा, नों मोजां लेखा फोरोंदोंमोन, फोरोंनायाव नोङो बुदोंमोन, बेखौ आं दुखु मोनदोंमोन बाबा। बे अन्थाव हस्पिटालाव आंखौ आखायाव हमनानै गाबदोंमोन। जेब्ला आं हस्पिटालनिफ्राय गाहायाव उन्दुहैथ'दोंमोन, आं हर गेजेरनि समाव आं बाबाजों बाजागौमोन, आं बाबाजों बामजागौमोन। बाबाया बबाव दं बे नागिरबायदों सिरासानियाव। फन हरनानै जेब्ला आंखौ लिंहरो, सना आं फैबाय। बाबा नोंसोर मोजाङै थादो, नोंसोर अनलायनानै थादो बाबा। फिसानि बे बाथ्राफ्रा आंनि मैखुना थुंग्रि फानाय बायदि जाफैदों। दिनै नोंसोरबो नखरनि आइ आफा, सोरबा बिदा फंबाय बिनानावफोरजों दुखु मोनदोंमोन, थैनो थांनाय आइ आफाफोरजों दुखु मोनलायदोंमोन। बेखौ गासैखौबो गोसोखांदो। थैनानै थांबाय आइ आफा आंखौ दुखु होदोंब्ला गोथाङाव आंखौ निमाहा। आं नोंसोरखौ जेब्ला रायदोंमोन बुदोंमोन बेखौ निमाहा होदो। नोंसोर गोसोआव बयबो आखाइ खबजों आरो बेजोंबो सानसे गोथारफोरा बे संसाराव थांनाय थानायफ्रा सोरगोआव थांगोन आरो जों पापिफ्रा बयबो नरकआव थानांगोन। मानो जों गोथैफोरनि थाखाय जों बिदों आरो बे गोथैफोरनि थाखाय बियोब्ला बिसोरनि आत्माफ्रा सोरगोआव जायगा मोननानै नोंनि बिनाय सोरबा गथ' गैयिफ्रा गथ' मोनगोन, सोरबा साननायफ्रा जाफुंगोन, सोरबा गोजानाव खारजानाय फिसाय बिसि बिसोर फैफिनगोन। बेनिखायनो जोंबो बे थैना थानाय आइ आफानि थाखाय दान्दिसे मेगन मोसोम लाबोनो थाखाय गोसोखां। बेनि उनावहाय नोङो गावनि आइ आफा बिदा फंबायजों अनलायनांगोन, गावनि बिमा बिफाखौ नागिरनांगोन, गावनि गामिनि मानसिखौ नागिरनांगोन, गावनि फिसाफोरखौ गोबानांगोन, गावनि फिसायफोरखौ गोबानांगोन। नाथाय जोंखौ बलनायखौ बे जेब्ला जों इसोरनि बोरखौ मोना। मेगन मोसोनानै था, बिसोर गथायबाय था। हसेका राजा मोदै रुथुथु गाबदों आरो बेबायदिनो पिटाराबो थैजासे बिनि मेगन मोदैया राननो रोङाखै। आरो बेबायदिनो जोंबो फोरबोआव
बोले अन्थर tegakनानै बियोब्ला जों मोनगोन नोंथां मेगन मोसेब खनसिगोन आरो गोथारफोरा थांनो मोनगोन सोरगो रायजोआ पापिफोरा थानांगोन नरक रायजोआ गोथारफोरा थांनो मोनगोन सोरगो रायजोआ पापिफोरा थानांगोन नरक रायजोआ बै सोरगो रायजोआ बै नरक रायजोआ बै सोरगो रायजोआ बै नरक रायजोआ गोथारफोरा थांनो मोनगोन सोरगो रायजोआ पापिफोरा थानांगोन नरक रायजोआ गोथारफोरा थांनो मोनगोन अन्नानै बयबो गसंनानै गावनि खाथिनि मानसिफोरखौ गोदना गोबालाय बिमाफोर बिफाफोर बिदाफोर जानानै गोदना गोबालाय गेटफोरखौ खुलुम गामिनि जाय गामिनि बायदियै सैताना हाबबाय गावनि गेटफोरखौ खुलुम फिसाइफोरखौ खुलुम बिसिफोरखौ गोबा फिसाइफोरखौ गोबा आयो गानों बबेयाव दङ समा गैला जिसु फैफिनो आयो गानों बबेयाव दङ समा गैला जिसु फैफिनो गोथारफोरखौ लांनाय जासिगोन पापिफोरखौ गालांनाय जासिगोन गोथारफोरखौ लांनाय जासिगोन पापिफोरखौ गालांनाय जासिगोन सैनांगोन बै समा गिलु बालु जोंब्लावनाय बै नरका गोथारफोरा थांनो मोनगोन सोरगो रायजोआ बयजोंबो सिनायब्लाबो सिनायाब्लाबो इसोरनि अननायखौ बयनोबो रान गावनि आइ आफाखौ नागिर गोथारफोरा फिसाफोरखौ नागिर बोराय गाज्रिखौ दैदेन जानायखौ नागिरगोन
Boleh faigo sutur hengkang Aku dah sesidana Boleh faigo sutur hengkang Percaya kita abadi Berpuji syukur orang keselam Percaya kita abadi Berpuji syukur orang keselam Bây số Ilu balu Tengah ayo Berdekat Getar beratang mengen Sergerai jaya Jangan Korea mulai jerega selama jadi usulan padara mulai jerega selama awal baru Getar beratang Sergerai jaya jadi usulan padara mulai jerega dong Sergerai baru sesuai lain Sergerai jaya Sergerai jaya Sergerai jaya Jurai Sampai jalan gitu ya Getar beratang mengen Sergerai jaya Papi beratang nanggen Nerebrai jaya Getar beratang mengen Kok dia dah baca, mereka mereka. Ayo danang bubiau dongo Soma gelang Jisu pipina Ayo danang bubiau dongo Soma gelang Jisu Surni surjinaya
좋다 싶은 일이 살아있어 토레레 토레레 토레레로 놓고 나간다 하루 나이 나나 사나야지 바구름가 아이 바구름가 바구름가 아이 바구름가 대세니 소마이 살든 아요 얼굴이 몽한 세라오브 만나이 자주 Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ Bayang zini gezengai ke Kemsi lama jentawai nana Wedi bayang apanen iya Nazau dedeng ngangke Apaan menifai kezanjama Opot kuzen kewanda Ani papranen kau duku heba Opis kuzen kewanda Tapi tendang di onaya Wafana Hallelujah